कक्चागुरी गेजेर फरायसालिनि रुंसारि जालांनाय साब्रै गाहाय फोरोंगिरिफोरनि मुङाव सानसेयारि जोलुर बादायलायनाय खुंदों। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कक्चागुरी गेजेर फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि महरै बिबान लानानै फरायसाफोरनि थाखाय गावखौ बावसोमनानै खामानि मावबोनाय रुंसारि बकेन्द्र नार्जारी, वीरेन्द्रनाथ ब्रह्म बसुमतारी, मनिन्द्र नार्जारी आरो रहेन्द्र बसुमतारी बिथांमोननि जिउमाखौ गोसोखांनानै दिनै कक्चागुरी केडि क्लाबनि बानजायनायाव कक्चागुरी गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेयारि जोलुर बादायलायनाय खुंनाय जायो। बे जोलुर बादायलायनायाव सोनाब बंगनि मोनथाम आरो आसामनि मोनथाम गासै मोन 6 हानजाफोरा बाहागो लादोंमोन। दिनैहाय गिबियावनो नोंथांमोनखौ मिडियानि सुबुंफोर हिसाबै आं नोंथांमोनखौहाय धन्यबाद होसै आरो दिनै जोंनि बे कक्सागाव एमभि स्कुलनि फोथाराव जों बिसेस खालामनानै नैबे फरायसालियावहाय जायफोरा फोरोंगिरि हिसाबै दङमोन बिथांमोना रुंसारि जालांबाय आरो बावैसो आगोलाव जोङो जिता फ्लेग हस्ट खालामनायावहाय जोङो साब्रै सोद्रोमाफोरखौ जोङो सावगारि दोनदों। बिथांमोनानो बे फरायसालिनि माने गाहाय फोरोंगिरिमोन। प्रथमानो जाहैबाय लेट बकेन्द्र नार्जारी, नैथियावहाय जाहैबाय लेट वीरेन्द्रनाथ ब्रह्म बसुमतारी, थामथियावहाय मनिन्द्र नार्जारी आरो ब्रैथि गाहाय फोरोंगिरिया दङमोन लेट रहेन्द्र बसुमतारी। दा बर्थमानावहाय आं बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हिसाबै दङ आरो दिनै बिथांमोननि बे रुंसारि जालांनायावहाय आरो बे फोरोंगिरि बिथांमोना गाहाय फोरोंगिरि हिसाबै बे फरायसालियाव दंमोन हिसाबैखाय बेहायनो मोनसे क्लाब दङ KDFC संक्षेपै बुङो आरो बे KDFCनि जेसेबांबो वार्कार्सफोर दङ बिथांमोना बे साब्रै फोरोंगिरिनिनो फरायसुला फरायसुलिमोन। दा बिथांमोना बिथांमोननि स्मरण गोसोआव लाखिनो थाखाय माने रुंसारि जानायनि परे बिथांमोनखौहाय गोसोआव लाखिनो थाखाय बे जोहोलाव बिथांमोना बे दिनैहाय वान डे 6टा टीमखौ लानानैहाय मोनसे फुटबल टुर्नामेन्टखौ लादों आरो दिनै सानसे माने बेहाय बे खेलाया जागोन आरो আজি 18 তাৰিখ 10 মাহ 2023 চনৰ বুধবাৰ দিন আমাৰ ইয়াত দীৰ্ঘদিনৰ পৰা চাকৰি কৰি এই বিদ্যালয়ৰ প্ৰধান শিক্ষক পদত উপনীত হৈ সুখ্যাতিৰে কাম কৰাৰ পিছত ৰিটায়াৰ প্ৰাপ্ত হ'ল। ৰিটায়াৰ প্ৰাপ্ত হোৱাৰ পিছত তেখেতসকল স্বৰ্গগামী হ'ল। তেখেতসকলক শ্ৰদ্ধাঞ্জলি নিবেদন কৰাৰ কোনো পৰিৱেশ বা পৰিস্থিতিৰ আমি সুযোগ পোৱা নাছিলোঁ। শেষত গাঁওখনৰে KDFC কমিটিটোৱে ক্লাবটোৱে শেষত এই বছৰ চিন্তা ভাৱনা কৰিলে, মুখীয়ালসকলৰ লগত আলোচনা কৰিলে যে আমি প্ৰয়াত 4জন শিক্ষকৰ নামত কিবা এটা শ্ৰদ্ধাঞ্জলি দিব পাৰোঁ নেকি। এই সুযোগতে পৰিৱেশ আৰু পৰিস্থিতি আমাৰ অনুকূলত আহিল আৰু আমি তেওঁলোকৰ সহযোগিতাত আজিৰ এই এদিনীয়া 6 টিমৰ ফুটবল টুৰ্ণামেণ্ট পতাৰ কাৰণে যোজা কৰিছোঁ। অলপ পিছতে আমাৰ টিমবোৰ ফিল্ডত নামিব, খেল আৰম্ভ হ'ব। বিশেষকৈ আমি শ্ৰদ্ধা নিবেদন কৰাৰ কাৰণেহে এই ফুটবল টিমটো ফুটবল খেলখন আমি ইয়াত পাতিছোঁ। दिनै कक्सागुरी KDFC क्लाबनि बानजायनायाव मोनसे कक्सागुरी MV स्कुलनि गेलेग्रा फोथाराव मोनसे मार्चार्स जेनाखि कक्सागुरी MV स्कुलनि गाहाय फोरोंगिरिफोर साब्रै बिथांमोननि मुङाव मोनसे गेलेनाय बादायलायनाय फुटबल बादायलायनाय जों आखायाव लादों। बे हिसाबै दिनैहाय जोङो 3 टीम जाबाय, लोगोसे खेलाखौबो होनो साखाफारा जाबाय। बे जोंनि खेलायाव 6टा टीम जोङो हांख्रायनाय जादों। बेनि गेजेराव रानार आप आरो उइनार बिथांमोननो जोङो ट्रफि लोगोसे दान बान्थाखौ जों दोननाय जादों।